खुलुमबाय बि बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दिनै गोथार बर' बिमा सान फालिदों कभिडनि थाखाय आसाम सोरखारा गोदान सफ्ट फोसावदों गेदेमा थुनलाइगिरि हुमेन बरग'हाइया गैलिया हुमेन बरग'हाइनि रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों अजन्ता निउगा आसामनि गिबिसिन आइजो राङारि मन्थ्रि जाबाय अखिल गगैया बिधान सभायाव समायखिरा लागोन रेलवे बिफाना दिनैनिफ्राय 17 मेसिम गं 37 ट्रेनखौ बन्द खालामथ'बाय इजराइलनि रकेट फायाराव भारतनि सासे आइजोनि जिउ खहा गाजा पट्टियाव सा 20 नि जिउ खहा दायनिगिरि सुशील कुमारखौ लानानै हमलायगिरि भुलाया गिदिर बाथ्रा मिन्थिहोदों कंगनाया इन्स्टाग्रामाव सीएम ममता बेनार्जीखौ सुद राक्षसनि हिन्जाव तारकाजों रुजुदों फरहान अख्तारा उत्तर प्रदेशनि कोविड साग्लोबजानाय नखर आरो जोथोन लाग्रा नखरखौ मदद खालामदों दानिया आबुं रादाब दुलाराय आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव दिनै 12 मे खालारखौ गोथार बर' बिमा सान फालिदों बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेनानि 19थि मुंख्लं सानजों लोब्बा लानानै दिनै गोथार बर' बिमा सान फालिदों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगावनि सराइबिलाव सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लायबो सानसेनि थेलेबलेब हाबाफारिजों गायदे आरो हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै 19थि मुंख्लं सान एबा गोथार बर' बिमा सान फालिदों बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि खनेन बसुमतारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिजों लोगोसे आबोफ आरो एबसुनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो मुंख'नो गोनांदि दुलाराय आइजो अनसाय आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो 12 मे खालारखौ सिगांनिफ्रायनो मुंख्लं सान एबा बर' बिमा सान महरै फालिबोदों आसामाव कभिडनि गिख्रंथावसिन गाग्लोबनायखौ नोजोर होनानै आसामनि गोदान सोरखारा गोदान सफ्ट एबा गाइडलाइन फोसावदों आसामनि चिफ सेक्रेटारि बिष्णु बरुवा आरो डिजिपि भास्कर जयति महन्तआ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै कभिडनि गोदान सफ्टखौ फोसावदों कभिडनि बे गोदान गाइडलाइनआ फैगौ 16 मे खालारनिफ्राय गोदानै सफ्ट फोसावफिनागौमानि गोहोम गोग्लैगोन आसाम सोरखारा फोसावनाय कभिडनि गोदान गाइडलाइन बादियै सहर ओनसोल आरो गासिबो टाउन कमिटिनि सोरगिदिं 5 किल'मिटार ओनसोलाव सानजौफु 1 रिंगानिफ्राय गासिबो दखान गलाफ्रा बन्द थागोन आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम थांलाय फैलाया बन्द थागोन गामियारि ओनसोलाव बेलासिनि 2 रिंगासिम दखान खुलिनो हागोन नाथाय मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम थांलाय फैलाय बन्द थागोन धाबा हटेल रेस्टुरेन्टफोरा 1 रिंगासिमल' खुलिनो हागोन गासिबो सप्तायारि बाजारा फैगौ 15 सानसिम आबुं बन्द थागोन गासिबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ 15 सानसिम आबुं बन्द थागोन गासिबो सोरखारि आरो बेसरकारि मावख'फोरा 15 सानसिम बन्द थागोन नाथाय इमारजेन्सि सिबिथाया खुला थागोन जुदि बबेबा मोनसे ओनसोलाव करोना पजिटिभ मोननायनि हारा टेस्ट खालामनायनि 5% एबा बेनि बांसिन अब्ला जिल्ला बेंगिरिया बै ओनसोलखौ कन्टेनमेन्ट जन फोसावगोन हाबा आरो जायखिजाया हाबाफारियाव सा 10 सुबुं थानो मोनगोन गोथै स' सावनाय एबा फबनायाव सा 10ल' सुबुं थानो हागोन गासिबो धोरोमारि फसंथानफोरा फैगौ 15 सानसिम आबुं बन्द थागोन जायखिजाया हान्थामेला गारिफोरा 30% दावबायारि दैखांनो हागोन अट' रिक्सा साइकेल रिक्सा आरो टेक्सियाव ड्राइभार आरो सानै दावबायारियाल' गाखोनो मोनगोन बाइक आरो स्कुटाराव सासेल' सुबुं थानो हागोन नाथाय खुदिया आरो हिन्जावफोर गाखोनायाव हेंथा गैया सोरखारि गारिनि अनगायै गासिबो निजायारि गारिफोरा फुंनि 5 रिंगानिफ्राय सानजौफु 2 रिंगासिमल' खारनो मोनगोन नाथाय इमारजेन्सिनि थाखाय रेहाय होगोन आसामनि गेदेमा थुनलाइगिरि खौरांगिरि सावरायगिरि आरो समाज सिबियारि आसाम साहित्य सभानि बारग' आफादगिरि हुमेन बरग'हाइया आरो गैलिया जिएनआरसि हस्पिटालाव 89 बोसोर बैसोआव जोबथाहां नागारबाय गेदेमा थुनलाइगिरि हुमेन बरग'हाइया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गेदेमा थुनलाइगिरि हुमेन बरग'हाइखौ हादरारि मान होनानै जोबथा बिदाय होनाय जागोन गिबियाव बिथांनि श'खौ जिएनआरसि हस्पिटालनिफ्राय हेंग्राबारियाव थानाय न'आव लांग्रोनाय जादों बैखौबो मुंख'नो गोनांदि गेदेमा थुनलाइगिरि हुमेन बरग'हाइया रुंसारि जानायाव आसाम नाङै दुखु मोननाय फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गासिबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि समाज सिबियारिफोरानो दुखु मोननाय फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गासिबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि समाज सिबियारिफोरानो दुखु मोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफाद एबसु आरो गुबुन गुबुन बर'नि माहारि आफादफोराबो हुमेन बरग'हाइनि जिउ गोमानाय जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों
आसाम साहित्य सभानि बारग' आफादगिरि गेदेमा थुनलाइगिरि खौरांगिरि संबिजिरगिरि आरो समाज सिबियारि हुमेन बरग'हाइनि जिउ गोमानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बर' थुनलाइ आफादा। मिरु बर' थुनलाइ आफादा दिनै गंसे प्रेस बिबुंसार फोसावनानै हुमेन बरग'हाइनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मुख'नो गोनांदि गुवाहाटीनि जेएनआरसि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो गेदेमा लिरगिरि हुमेन बरग'हाइया दिनै फुङाव जोबथा हां नागारो। आसामनि 12थि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि 24 घन्टानि उनावनो गावनि केबिनेटनि मन्थ्रिफोरनो बिफान रानना होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सन'वाल सोरखारनि समाव गावनि आखायाव थानाय राङारि बिफानखौ बे खेबाव सासे आइजोनि आखायाव गथायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। कंग्रेस खुंथायनि समाव मन्थ्रि मासि सामलायनायनि रोंगौथि थानाय अजन्ता नियुगनो राङारि बिफानखौ होदों बिजेपि सोरखारा। बेजों लोगोसेनो अजन्ता नियुगा आसामनि गिबिसिन आइजो राङारि मन्थ्रि जानायनि खाफाल जुफिदों। मुख'नो गोनांदि मिरुनि राङारि मन्थ्रियाबो सासे आइजो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि बे आइडियाखौनो बाहायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो अजन्ता नियुगनो राङारि बिफानखौ गथायदों। ओरैहाय राङारि बिफानखौ मोननो हानानै अजन्ता नियुगा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो फैगौ समाव आसामखौ भारत हादरनि जौसिन 5थि रायजोफोरनि फारिलाइयाव लांनो नाजागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। शिबसागरनि एमएलए अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय थांनानै बिधान सभायाव समायखिरा लाहैगोन। रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। बिधान सभायाव एमएलए महरै समायखिरा लानो थाखाय अखिल गगैखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन। अखिल गगैखौ बिधान सभायाव समायखिरा लानो थाखाय एनआइएनि बिजिरसालिया गनायथि होबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला जोबथेसालिनिफ्रायबो बिधान सभा बिसायख'थियाव बाहागो लानानै शिबसागर बियाबनिफ्राय एमएलए महरै देरहानो हानाय अखिल गगैया बिधान सभायाव समायखिरा लानो थाखाय बिजिरसालियाव आर'जलाइ गथायदोंमोन आरो बिथांनि आर'जलाइखौ एनआइएनि बिजिरसालिया गनायना लायो आरो बिधान सभायाव थांनानै समायखिरा लानो थाखाय जर'खा गनायथि होयो। मुलुगनाङै कर'ना महामारिया गोख्रोङै बांनायखौ नोजोर होनानै भारतारि रेलवे बिफाना ट्रेनफोरखौ बन्द खालामथ'बाय। खायफा रुटसफोराव गिबि खारग्रा ट्रेनफोरखौबो बन्द फोसावथ'बाय। दायो सा सानजा रेलवे बिफानाबो दिनै बुधबारखालि आसाम, सोनाब बेंगल आरो बिहारनि गेजेरजों थांनाय गोबां ट्रेनफोरखौनो बन्द खालामथ'बाय। रेलवे बिफाना गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि जोहै गासै सार्कुलारफोरखौ मिथिहोनायजों लोगोसे टुइटाव लिरदों दि गाज्रि थासारिनि थाखाय रेलवे बिफाना फैबाय थानाय थासारियाव जेब्लासिम गोदान बिथोन फैया अब्लासिम बन्द थागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि बायदिब्ला 12 मेनिफ्राय गासै गं 31 ट्रेनफोरा बन्द थागोन। बेनि गेजेरावनो खायफा ट्रेनफोरा 13, 14 आरो 15 मेनिफ्राय आबुं बन्द जागोन। जेरुजालेमनि अल आक्सा मस्जिदाव जमेनि नामाजनिफ्राय जागायनाय बिग्रायनाया दायो इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहानि महर लालांनो हमदों। दायो फारनैबो बिथिंनिफ्राय फारियै रकेट फायार खालामनाय थासारिखौ नुनो मोन्दों। इजराइलनि बे जाथायाव भारतनि सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो गाजा पाट्टियाव इजराइलनि फायाराव थैनायनि अनजिमाया गासै सा 28सिम मोनहैबाय। बेनिनो सा 10 उन्दै गथ'फोर आरो आइजोफोरबो दंफायो। इजराइलनि रौनियानि बायदिब्ला बे गावलायनायाव खमैबो सा 16 उदखारिफोरनि जिउ खहा जाबाय। हरियाणानि रोहतक जिल्लानि खमलायगिरि सागर धनखरखौ बुथारनायनि दायाव दिल्ली मडेल टाउन थानानि पुलिसआ दायो आरो 3 दायनिगिरिफोरखौ हमबाय। दायनिगिरि भुलाया दायो सागरखौ बुथारनायनि सायाव पुलिसनि सिगाङाव मोनसे गिदिर बाथ्रा फोरमायदों। दायनिगिरि भुलाया दायो सागरखौ बुथारनायनि सायाव पुलिसनि सिगाङाव मोनसे गिदिर बाथ्रा फोरमायदों। दायनिगिरि भुलानि फोरमायनाय बादिब्ला सुशील कुमारआ जाथायनि उनाव गावखौ लिंहरदोंमोन आरो हरिद्वाराव दोनहैनो थाखाय बुंदोंमोन। दायो पुलिसआ गुबुन 2 दायनिगिरिनि मुंखौ सुलुङाव फोरमायाखै। बबेखानि पुलिसआ दायनिगिरिजों सोमोन्दो थानाय गारिखौ बोखांबाय। दासिम पुलिसआ दायनिगिरिफोरजों लोब्बा थानाय गासै गं 9 गारिफोरखौ बोखांबाय होनना फोरमायदों। बेखौबो फोरमायनाया मोजां दि जाथायनि हर एबा 4 मेआव पुलिसआ प्रिन्स दालाल मुंनि सासे दायनिगिरिखौ छत्रसाल स्टेडियामनि बायजोनिफ्राय हमदोंमोन। लोगोसेनो गंनै एसयूवी, गंसे हन्डा सिटी, गंसे एल्ट' गारि लोगोसे गंनै डाबल बेरेल सिलाइ कारतुस आरो थनै थखन बोखांनो हादोंमोन। बे जाथायनि उननिफ्रायनो सुशील कुमारआ गावनि लोगोफोरजों लोगोसे खारखुमानानै दं। पुलिसआ दायो बेनि सायाव संग्रांगासिनो। टुइटार सस्पेन्ड खालामजासेयावबो इन्स्टाग्रामजों पोस्ट डिलीट खालामजासेयावबो आरो मोननै एफआईआर होनायनि उनावबो कंगना रानावतआ स्रियै जिरायनानै थायाखै। फिन दायो ममता बेनार्जीनि हेंथायै पोस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। मैया थामहिनबा समबाराव टीएमसी एबा तृणमूल कंग्रेसनि मन्थ्रि समायखिरा लानाय हाबाफारिया जायो। बे हाबाफारिनिनो मोनसे सावगारि जायाव सीएम ममता बेनार्जीखौ सासे मन्थ्रिया आथिं हमनानै खुलुमदों। बे सावगारिखौनो कंगना रानावतआ मैया इन्स्टाग्रामाव शेयार खालामना सोनाब बेंगलनि सीएम ममता बेनार्जीखौ रामायण सलन्थाइमायाव थानाय शुद्र राक्षसनि हिन्जाव तारकाजों रुजुदों, जायनि देहायाव हाजार मैदेरनि बोलो दंमोन। बेनि थाखायनो समायना जाहारनि मुङाबो तारका जाहार जादोंमोन।
कर'ना महामारिनि समाव गोबां बलिउड सेलिब्रिटिफोरा बायदि बिथिङाव मदद होबोगासिनो। बिब्दियाव दायो बलिउड एक्टर मेथाइ खनगिरि फारहान आख्तारनि मुङाबो सिगाङाव फैदों। बिथाङा कर'नानि समाव फिन मददनि थाखाय सिगाङाव फैदों। रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला फारहान आख्तारा उत्तर प्रदेशआव कभिड साग्लोबजानाय नखरफोर आरो जोथोन लाग्रा नखरफोरनि मदद खालामगोन। बिथाङा दायो बे खामानिखौ नन प्रफिट अर्गानाइजेशंस फर वेलफेयार ट्रास्टजों लोगो जानानै नोगोराव सानफ्रोमबो हाजारनि बांसिन जाग्रा आदार रानदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।